हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ। फुड सेफ्टी डिपार्टमेन्टनि साख्रि ओंखारना फैदों गासै अल इन्डिया एप्लाइ खालामनो हागोन आरो टटेल पस्टआ दङ 254 हौवाफोर हिन्जावफोर गासैबो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आरो लास्ट डेटआ 7 नभेम्बरसिम थागोन। मबाइलजोंनो एप्लाइखौ खालामना लानो हायो। दा बिदिब्ला जों थांसै गोबाव खालामला अफिसियेल वेबसाइटआव थांसै बेनिफ्राय जोङो नटिफिकेसन नायनायसै। लोगोसे नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लादो आरो लोगोसे पिडिएफ फाइलखौबो डाउनलड खालामना लानो हागोन। भिडिअनि डिसक्रिपसनाव दङ नोंथांमोना गासैखौबो नायनो हागोन। दा जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना नैबे अफिसियेल वेबसाइटखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनाय जाबाय चेक खालामबानो जाबाय। दा जोङो थांसै पिडिएफ फाइलखौ नायनोसै। दा बेनि एप्लाइआ अनलाइन जागोन नोंथांमोना गाव गावबो एप्लाइखौ खालामना लानो हायो मबाइलजोंनो एप्लाइ खालामना लानो हागोन। दा बिनि लास्ट डेटआथ' मिथिखाबाय लोगोफोर 7 नभेम्बरसिम थागोन नालाय दा बेखायनो मबाइलजों एप्लाइ खालामनो हायो। दा बिदिब्ला जों बेयाव नायनोसै अफिसियेल पिडिएफ फाइलखौ जोङो डाउनलड खालामना नायनोसै मा नांमारगौ। दा बेयाव डाउनलड जाबाय जों भिउआव थुनोसै दा बेयो डाउनलड जाबाय। दा बेनो लोगोफोर अफिसियेल पिडिएफ फाइलआ दा नोंथांमोनाबो बेखौ डाउनलड खालामना लानो हागोन। दा बैसोआ ओरैबायदि जायो होनाय बैसोनिफ्राय जोङो 5 इयार्स बाराब्लाबो जों एप्लाइखौ खालामना लानो हागोन। दा पस्टआ बेबायदि दङ बेनिफ्राय भेकेन्सिसखौ नोंथांमोना साइडआव नुनो मोनदों बेखौ नायना लादो। दा पस्टआ जेरै प्रिन्सिपाल मेनेजार दङ बेनिफ्राय एसिस्टेन्ट डाइरेक्टर दङ एसिस्टेन्ट डाइरेक्टर टेकनिकेल लाइननि दङ बेनिफ्राय डिप्युटि मेनेजार दङ। दा नोंथांमोना नायनाय बेयाव पे स्केल दङ आरो बेखौबो नायनो हागोन। बेनिफ्राय दानिया दङ माखासे आरो दंबावो नाम्बार 5आव फुड एनालाइस्ट दङ बेनिफ्राय टेकनिकेल अफिसार दङ सेन्ट्रेल फुड सेफ्टि अफिसार दङ बेनिफ्राय एसिस्टेन्ट मेनेजार दङ। दा बेबायदि गोबां टाइपनि पस्ट दङ नोंथांमोना बांसिन पस्टखौ मोनदों बे जाबाय 125 दङ। दा नोंथांमोना बेनो जाबाय टेकनिकेल अफिसाराव 125 पस्टआ दङ। दानिया जोङो एसिस्टेन्ट मेनेजारबो मोनदों एसिस्टेन्ट मोनदों बेनिफ्राय हिन्दी ट्रेन्सलेटर मोनदों पार्सनेल एसिस्टेन्ट एबा पिए मोनदों बेनिफ्राय आईटी एसिस्टेन्ट मोनदों। दा जों बेयाव नायै नोंथांमोना पिडिएफ फाइलखौ नाय अब्ला गासिबो क्लियार जागोन। दा बिदिब्ला जोङो गुबुन प्रसेसआव थांसै लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय लास्ट डेटआ 7 नभेम्बरसिम थागोन आरो एप्लाइआ स्टार्ट जागोन 8 अक्ट'बरनिफ्राय। नाथाय बे पस्टआ लोगोफोर अल इन्डिया जागोन दै गासैबो बेयाव एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन। दा बेनिफ्राय पस्ट लायै पस्ट बैसो दङ जेरै 50 थायोब्ला 5 इयार्स बारा मोनगोन जोंनि एसटिफ्रा 55 जायो 35 ब्ला जोङो 40 इयार्ससिम बेनिफ्राय 30 बा जोङो 35 इयार्ससिम बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। बेखौ पिडिएफ फाइलखौ नायजोबदो गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना बैसोखौ। दा बेयाव जों लोगोफोर एग्जाम फिसखौ नायनोसै जोंनि सिएसटिफ्रा जोंहा एप्लिकेसन फिस गैया नाथाय मोनसे चार्ज दङ 500। दा जों जायखिजाया पेमेन्टखौ 500नि जोङो पे खालामनांगौ जायो। दा नोंथांमोना बेखौ मिथिबाय बेनिफ्राय जोंहा दायो थांसै बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ एप्लाइ खालामबा। दा लोगोफोर एग्जामा पस्ट लायै पस्ट जागोन रिटेन टेस्ट बेनिफ्राय इन्टारभिउ थायो। दा सिबिटि स्टेज 1 and 2 थागोन माखासे पस्टआव बेनिफ्राय बबेबा पस्टआव सिबिटि मोनसेल' थागोन आरो लोगोसे मोनसे पस्टआव पिएआव नोंथांमोनखौहाय टाइपिं टेस्ट लानाय जागोन। बेनिफ्राय नोंथांमोना नायदो बेयाव पार्सेन्ट नायनाय जागोन नोंथांमोननि रिटेन टेस्टनि पार्सेन्टखौ 85 लानाय जागोन बेनिफ्राय इन्टारभिउआ 15%। बेनिफ्राय स्टेज 1-2 एग्जाम जायोब्ला 50%-50%नि बेयाव नोंथांमोनखौ नायनाय जागोन माखासे एग्जामनि मार्क्सखौ। दा जों क्वालिफिकेसन नायनोसै लोगोफोर। दा फुड एनालाइसआव मास्टार डिग्री खालामनांगोन केमिस्ट्रि एबा बाय'केमिस्ट्रि एबा माइक्र'बाय'लजि एबा डायरी केमिस्ट्रियाव नोंथांमोना फुड टेक्न'लजि बेफोरबायदि डिप्ल'मा थानांगोन अब्लासो एप्लाइ खालामनो हागोन आरो एटलिस्ट 3 इयार्स एक्सपिरियेन्स बिनाय दङ नोंथांमोना अब्ला बेयाव एप्लाइ खालामनो हागोन एबा इलिजिबल जागोन। दा नाम्बार 2आव जों थांसै टेकनिकेल अफिसार। दा बेयावबो मास्टार डिग्री खालामनाय जानांगोन नोंथांमोना अब्ला एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बेखायनो नोंथांमोना माखासे अपसन दङ बेखौ नायनोब्ला पिडिएफ फाइलखौ नायजोबदो गासिबो डिटेल्सखौ आं होनोब्ला गोलाव जागोन बेखायनो नोंथांमोना अपसन दङ बेखौ नायबानो जाबाय मोनसेनाव मोनसे थाबाबो एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बेयावबो बिदि बुंदों मास्टार डिग्री खालामनाय जानांगोन केमिस्ट्रि एबा बाय'केमिस्ट्रि बा फुड टेक्न'लजिनिफ्राय खालामनाय जानांगोन आरो लोगोसे बे गैयाब्ला पिजि डिप्ल'मा खालामनाय जानांगोन नोंथांमोना फुड सेफ्टि डिपार्टमेन्टनिफ्राय। दा नोंथांमोना दङब्ला इलिजिबल जागोन बिए एबा बिटेक दंब्लाबो। दानिया सेन्ट्रेल फुड सेफ्टि अफिसारावबो डिग्री बिनाय दङ लोगोफोर टेक्न'लजिनिफ्राय खालामनाय एबा डायरी टेक्न'लजिनिफ्राय खालामनाय अब्ला इलिजिबल जागोन आरो लोगोसे नोंथांमोना माखासे अपसन मोनदों नोंथांमोना इन्जिनियार खालामनाय दङब्ला एप्लाइखौ खालामनो हागोन। दानिया नाम्बार 4आव एसिस्टेन्टआव जायखिजाया डिग्री पास जाबानो एप्लाइखौ खालामनो हागोन पार्सेन्ट नाङा डिप्ल'मा नाङा। दा नाम्बार 5आवबो एचएस पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन बे पस्टआ जाबाय जुनियर एसिस्टेन्ट ग्रेड 1। दा बेयाव जायखिजाया एचएस पास जाबानो बयबो हौवाफोर हिन्जावफोर एप्लाइखौ खालामनो हागोन। दे बेनिफ्राय जों थांसै नाम्बार 6, 7, 8 दंबावो नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थादो लोगोसे पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनानै गासैखौ नायफिनजोब।
दा 6 आव दङ हिन्दी ट्रेन्सलेटराव दा मास्टार डिग्री खालामनाय जानांगोन बेनिफ्राय जायखिजाया साबजेक्टआ हिन्दी थाथारनांगोन अब्लानो बे पस्टनि थाखाय बयबो एप्लाइखौ खालामनो हागोन लोगोसे इंलिश साबजेक्टबो थानांगोन नोंथांमोना अब्ला एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन दा नम्बर 7 पस्टआव फैबाय लोगोफोर पार्सनेल एसिस्टेन्ट PA दा बेयाव नोंथांमोना डिग्री पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन नाथाय बेयाव टाइपिं टेस्ट दङ नोंथांमोना इंलिशाव 40 वर्ड्स पर मिनिट लिरनांगोन आरो हिन्दीबा 35 लिरनांगोन दा लोगोफोर कम्पिउटार नलेज थानाय जानांगोन अब्लानो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिफ्राय दानिया 8 आव दङ एसिस्टेन्ट मेनेजार IT दा बेयाव BTech एबा MTech खालामनाय दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय टटेल 5 इयार्स एक्सपिरियेन्स बिनाय दङ बेनिफ्राय मिनिमाम 3 इयार्स एक्सपिरियेन्स फिल्डआव खामानि मावनाय दङब्ला नोंथांमोना एलिजिबल जागोन बे पस्टआव दा बेफोरबायदि दङ आरो नोंथांमोना एक्सपिरियेन्स दङब्ला एप्लाइ खालामनो हागोन नाथाय एक्सपिरियेन्स गैयाब्ला नोंथांमोना जुनियर एसिस्टेन्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन एबा नोंथांमोना एसिस्टेन्टआव एप्लाइखौ खालामना लानो हागोन दा बेनिफ्राय IT एसिस्टेन्ट दंबावो बेयावबो डिग्री पास खालामनाय जानांगोन आरो लोगोसे नोंथांमोना PG डिप्ल'मा खालामनाय जानांगोन कम्पिउटाराव अब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन बेनिफ्राय लोगोसे एसिस्टेन्ट मेनेजार दङ बेयावबो नोंथांमोना पोस्ट ग्रेजुवेट जानाय जानांगोन फुल टाइम कर्स लानाय जानांगोन लोगोफोर जार्नालिज्म एबा मास कमिउनिकेसनाव अब्ला बे पस्टआव नोंथांमोना एसिस्टेन्ट मेनेजाराव एप्लाइखौ खालामना लानो हागोन दा आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ दा बेखायनो PDF फाइलखौ नोंथांमोना नायजोबदो गासैबो डिटेल्सखौ मोननो थाखाय दा एग्जाम सेन्टारा गुवाहाटी दङ तेजपुर दङ जरहाट दङ फार्स्ट स्टेज 1 आव नोंथांमोना जायगाखौ बासिना लादो जेराव बांसिन कम्फर्टेबल दङ नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय एग्जाम सेन्टारखौ बेनिफ्राय सेकेन्ड एग्जाम सेन्टारा अनलि गुवाहाटीयावल' थागोन लोगोफोर नोंथांमोना अनलि गुवाहाटीयावल' स्टेज 2 एग्जामखौ होनांगौ जागोन दा लोगोफोर बेनि सोमोन्दै आपडेटआ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदाननि फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो